हामबाय जोंनि त्रिपुराबासी के जोंनि खरबुंनि ताखुब्रंनो जोंनि अर कायसा कालाजारि तेर ना थांग दंगो खोना 11 12 बेलायनो अतर प्रोग्राम ना नाय दंगो जतन खय फाइनानि बागै अर स्पेशली जोंनि अ जायगायाव सफैनाय जोंनि बरम गोनां मिनिस्टार जोंनि शुक्लाचरण नवाटिया सर गेते जोंनि बरम गोनां लोकेल एमएलए संजय मानिक त्रिपुरा केडिसिनि जोंनि EM दलि रंग्रियां जों अ प्रोग्राम स्पेशली जोंनि फुड फेस्टिवलनि बागै जों बेलायनो साइटकमानि दाख्लै जों संखा जोंनि करबुंबो कायसे जों फुड फेस्टिवल खायनाय आसक दिनो जोंनि अर फुड फेस्टिवल nya गे अर जोंनि अर नायखा स्पेशल के SDM जोंनि साब डिविजननि SDM ते BDO ते भाइस चेयरमैन बरक साइटकमानि बाय जों तिनि जत्त मिलिबय अल लाइन डिपार्टमेंट खालाय जों तिनि आचक लायखा ते थानाय आचक लायखा ए जत्तन कयनाय आं जत्त जोंनि करबुंनि जोंनि ताखु बुखुरक जत्त सेलिब्रेटर्स मानजा फायदि बिनाय आं गयजागो अर नरक नखना जोंनि बरम गोनां सुशील रियां जों अर जत्त जाति मिलैनो जों अम सेलिब्रेट खायनो नांगौ फायदि जोंनि ताखु बुखुरक जों अम अ वाइसा जों फुनुगिरनाय जोंनि फुड फेस्टिवल सारा त्रिपुराव बोसोर जरा कतर जत्तन ए आं अ जायगायाव फैनाय मुसुङो अर जोंनि अर सिंगारावबो फैनाय प्राय गोबां मा सिंगाराव फैनाय आं बुंसालिया नरक खोना फैखांखो नुफैनाय हामबाय।